आइजोफोरनि थाखाय मोनसे रंजाथाव बाथ्रा बेनो जाबाय जायफोर बेमार आजार गोग्लैना दं बिथांमोना हाहिजानांगौ होननानै बिनाय दरखास्त होनायखाय बिथांमोननि दरखास्तखौ बिबेसना खालामनानै चिफ मिनिस्टारनि रिलिफ फान्डनिफ्राय जों साहायज्य होफैनाय जादों एबार जों 23नो चेक होनाय जादों खोब सिरियास बेमार केन्सार आरो किडनि ट्राबल जानाय बायदि बेमारिफोरनो होनाय जादों बेनिफ्राय बेनि अनगायैबो जों एबार आबादारिफोरनि थाखाय एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे आबादाव बाहायग्रा बेसादफोर होनाय जादों बाराना 10 जनसोनो होनाय जादों लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावनो थांनाय सरकारनि समावनो बायनाय आठुवा गुदामाव गोग्लैसोना दंमोन बेखौ जों दिहुननानै राननायनि बाथ्रा बुंदों आरो प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ जों लिंहरदों जाहाथे बिथांमोना गाव गावनि प्राइमारि राननानै होनो हायो आठुवाया जथेस्थ' गोबाङैनो दं आं सानदों जोंनि गोरिब न'खर जायफोर बायना लानो हाया बिथांमोननो होनानै बिथांमोनखौ जों हेफाजाब खालामो जों सरकार थासान्दियाव रायजो राजानि मोजांनि थाखाय जिखिनि हायो जिखिनि सरकारनि आसनिनि गेजेरजों जों जिखिनि हायो बेखिनिखौ मावलांबाय थागोन सरकार हिसाबै गुबुन जायगायाव थानाय जिफोर जेंनाफोरखौ जों बोस्रांनो नाजालांबाय थागोन आरो बेनि थाखायनो जों रायजोखौ खावलायनो सानदों जे सरकारजों अरायबो जगाजग लाखिनाय खामानिखौ मावगोन बेनिखाय खावलायनाय जाबाय मानोना सरकार आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे मोजां जगाजग थायोबासो जों ओनसोलनि जौगानो थाखाय खामानि मावनो सार आरो जौगानायनि बिथिंथि नायोब्ला सारनि समस्थियाव गोबाङानो बुंनाय नुयो बे जौगानायनि बेलायाव जोबोद खामानि जायाखै आगबारियाखै बेयो अपोजिसनफोरनिसो राव थांनाय 2 बोसोर जितु कमप्लिसन जानाय बे कमप्लिसन जानायनियाव जोंनि समस्थियाव बेसेबां मा खामानि मावदों बिनि जों टटेल मोनसे मावदों 200निख्रुइ बांसिन जों खामानि मावदों स्किम लामा स्कुल रिपेयार खालामनाय कमिउनिटि हल लुनाय पायखाना पाब्लिक टयलेट लुनाय बेबायदि हिसाब खालामनाय 200निख्रुइ जों बांसिन खामानि मावदों हयथ' BPFनि राजत्वनि समाव 5 बोसोराव बेसेबां खामानि मावनो हायाखै बेनिफ्राय आं बुकलेट दिहुनदों बेखौ फरायनानै रायजोफोरनो बेखेवना होबानो रायजोफ्रा नुगोन थारैनो UPPL सरकार थांनाय बोसोरनैयाव खामानि मावदोंना मावाखै सार बेजों लोगोसे जों नुनो मोन्दों सार गोबां रायजोफोरनि थाखाय माने मोजां खामानि मावदों आरो बेजों लोगोसे अपोजिसन पार्टिफ्रा दासिमहालागै मोनसेबो सुफुंनो हायाखैना बिथांमोना बे बिथांमोननिसो बाथ्रा जोंथ' सुफुंगासिनो दं रायजोफ्रा नुगासिनो दं आरो नुबावगोन दा एग्रिमेन्टनि BTR एग्रिमेन्टनि जिखिनि दफा बेफोरो प्राय 70% जों कमप्लिट खालामबाय 30% बाखि दंबावो आरो बे 30%आबो हयथ' बे 2023 कमप्लिट जागोन दा बेनि थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो सरकारजों सावरायगासिनो सरकार केन्द्र सरकार आरो स्टेट सरकार मोननैबो बे BTR सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ 2023नि भितरावनो कमप्लिट खालामगोन होननानै बिथांमोना एसुरेन्स होदों सार आरो बेजों लोगोसे जों नुनो मोन्दों जोंनिफ्राय BTR खालामनाय सारमोननि सालायनाय बे UPPL सरकार बिसोरो माने एक्टिभ नङा आरो बुंदों बेजों लोगोसे दा एक्टिभ नङाबा खामानिया बोरै जाखो उन्दुना थानायबाथ' खामानि मोनसेबो जायामोन ना एक्टिभ दं बेनिखाय खामानि जादों नङाबाथ' जादों नङामोन आरो बेजों लोगोसे बिसोरो जेब्ला हाग्रामा सरकार दंमोन बर' हारिफ्रा मोजाङै दंमोन दा खिन्थु जोंनि बर' हारिफ्रा गोबां बिदिनो गावस्रालांजोब्बाय होननानै बिथांमोना फोरमायदों सार बेनो जों मा बुङो सार हाग्रामानि समावनो बहाथो बोरै ज' दंमोन NDP दंमोन आबसु आन्दलन खालामबाय थादोंमोन बोरैसो ज' थाखो दाथ' आन्दलन खालामाखै अन्तत दा हाग्रामाया गाव पावारनिफ्राय गोजान थानायखाय बोरै पावार मोनगोन बेखौ माबानो थाखाय दावराव खालामनो सेस्था नाजादों बेल'सो बिनि बादै जेबो नङा आरो बेजों लोगोसे सारमोना हान्थि सुक्ति खालामना फैबाय हान्थियै दंमोन बेजों लोगोसे बिदिनो गोबां साथाम दावराव देख्रेम बिथांमोना जों UPPL सरकारनि बेलायाव गोबां हेंथा होबाय थादोंमोन दा बेनि बेलायाव ना आयेन बेरेखा खामानि मावथ' आयेना बेखौ एक्सन लागोन आयेन बेरेखा मावै सोरखौ एरेस्ट खालामदों सरकारा दाहालागै बिथांमोना आयेन बेरेखा खामानि मावदों बेनिखायनो आयेना बेखौ एक्सन लाखागोन बेथ' बुंनांगौ जेबोआनो गैया सोरखौबा जुदि सरकारनि बिरुद्धि मावो आयेननि बिरुद्धि मावो बे आयेना बेनि सायाव एक्सन लाखागोन दिनै बिथांमोना आयेन बेरेखा मावदों सरकारनि बेरेखा खामानि मावदों आरो जेबो प्रमान गैयालाबोथ' रावखौबो एरेस्ट खालामा ना प्रमान दं सरकारनि आखायाव बेनिखायनो एरेस्ट खालामदों सारनाव लास्ट सोंथि आं सोङो सारा गोबां खामानि मावबाबो बिदिनो रायजो राजाफोरनि सिगाङाव खोमायाव माने गाज्रि भाब सोना होयो बेनि बेलायाव सारा मा बुंनो सानो दा बोसोरबानो जानो थाङाखै बोसोरनो गोबां खामानि मावनाय देखायनो दा बे बुंग्राया बुंखागोन बे बुंग्राया बुंखाबाय थागोन बिसोर खुनु दिन मोजां बुंखाया अपोजिसना सानफ्रोमबो बुङो खिन्थु बेखौनो जों फोथायना लाबाथ' बे गोरोन्थि जागोन बुंग्राया बुंखागोन दा असमियाव मोनसे बाथ्रा दं पागले नकय कि सागले नाखाय कि बे बुंग्राया बुंबाय थागोन बेखौ जों खोनासंनानै लाब गैया बिसोर नों मोजां खामानि मावबो खुनु दिन नुवा गाज्रि खामानि मावबो बिथांमोना खुनु दिन